खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय, बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 8 आगस्ट 2020 शनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि हागोन। देहाया मोजां थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। बहाबा थाङोब्ला मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। जेबो रिस्क लायैआनो गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। रांखावरियाव मोजां। गोबां धोन मोननो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। फिसाला एबा फिसाजोनि थाखाय जिंगासिनांनो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन। देहाया लोरबां जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। सरखारि साख्रि मावग्राफोरा बेलासे समहालागै गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। बहाबा थांनो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन।
देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां खौरां मोननो हागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो गोदान बिबान मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोदान खामानिखौ मावनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।